आरो ओनसोलाव बा दख'रानि सिङाव थानाय जेसेबां बर' गामि बा ओनसोलफोर दङ मोनसे माहारि दानायनि फारसे आरो माहारिनि थामोनथा रैखाथिनि फारसे मोनसे सांग्रांथि फैगोन आरो एबसुनि जिखिनि मावनो लानाय हाबाफारिफोर जिखिनि एजेन्डाफोर दङ बेखौ मावफुंनायाव माहारिनि गासैबो रायजो राजा आरो समाज नाङैनो बयबो मदद होगोन आं बेखौ मिजिंथिबाय। जोङो गोग्गानाय मोनदों जे जमदुवारा दिनै बाथि खेबनि थाखाय बेयाव जथुम्मा खुंनो हादों आरो दिनै जमदुवार ओनसोलनि जिखिनि रांखान्थि सोलोंथाइनि जि थासारि दङ बेखौ जौगाहोनायनि थाखाय दख'रा आफादा नारा नाथा जुजिगासिनो दङ, हाबा मावगासिनो दङ आरो उनाव साबसिन हामसिन हाबा मावनो हागोन। बे ओनसोला संकस दैजों नांजाबनाय आरो बेयाव गोबां जेंना जेंसि दङ, मालाबा दैबाना, मालाबा हा खुरखानाय आरो फारसेथिं गुबुनारि बेयाव नाख्रेबनाय आरो जोंनि हा हु सेनायनि माखासे जेंना थासारिबो दङ, ल' एन्ड अर्डार सिटुएसन दङ आरो बिनि अनगायैबो जिहेथु बियो आसामनि जोबथा बड'लेण्डनि जोबथा सोनाब खनायाव दङ, दा बेयाव जिखिनि जोंनि जि थासारिफोर बेखौ जोङो खौसेयै जुजिनांगोन आरो खौसेयै गाथानांगोन। रायमना नेसनेल पार्क जानायनि उनाव जोङो नेसनेल पार्कखौ संरैखा होनायजों लोगोसे बिनि आफाङाव थानाय जायफोरा हा मोननो गोनां दङ बिथांमोना फरेस्ट राइट एक्ट 2006नि बायदि एन्टाइटेलमेन्टखौ मोननांगोन आरो बे हा हुखौ जोङो जेंनाखौ फोजोबनानै लानो हायोब्ला थारैनो जोंनि जि जिउ खुंनाय बेयो गोरलै जागोन। आङो खावलायगोन सोलोंथाइखौ लानानै रायजो राजाफ्रा बांसिन खामानि मावनो गोनां दङ, मुखुब जानो गोनां दङ आरो होमब्लानिया जों सुबुं धोन सुबुं सम्पद दानो हागोन आरो न'खरखौ जोङो दानायाव, न'खर गायसननायाव जोङो बोलो मोनगोन होननानै आङो गोसो गोथौयै फोथायो। गासै रायजो राजाया जिखिनि जोंखौ मदद होबाय, दख'राखौ मदद होबाय बे सानथामाव आं रायजो राजानिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। गोजोन्थों। 8,000 जि रेगुलार भेकेन्ट पस्टखौ बोखारनाय फोजोबनायनि जि थांखि आसाम सरकारनि, थांनाय सरकारा केबिनेट डिसिसन लादोंमोन आरो बे सरकारा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों। दा बेयाव बेसेबां बर' मिडियामनि दङ, बेसेबां एसामिस मिडियामनि दङ दाबो जोंनियाव तथ्यआ फैयाखै, बिथांमोना जोंनो हरनो हायाखै। नाथाय जोंनियाव मोनसे दाबो सन्देह दङ, बेयाव बर' मिडियामनिबो पस्ट थागोन आरो बेबायदि रेगुलार पस्टखौ एबलिश खालामनायनि जि थांखि बे थांखिया बर' मिडियाम बा मादार टां मिडियामनि हेंथा होननानै जों सानो। दा बेखायनो जों गोख्रोङै बेखौ सोंखारिदों आरो दिनै जों प्रेस स्टेटमेन्टबो हरदों आरो जोङो एसामिस मिडियायावबो जों सरकारखौ आपिल खालामदों बेखौ रिथिंक खालामनांगौ, रिकनसिडार खालामनांगौ आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बर' मिडियाम आरो मादार टां मिडियामा गोमालांगोन आरो थैलांगोन। लोगोसेनो जोंनि साख्रि मोननायनि जि मोनसे लामा, बे लामायाबो बन्द' जागोन। दा बेखायनो बियो मोनसे सिरियास मेटार आरो बेखौ लानानै जोङो रिथिंक खालामनांगौ होननानै सरकारखौ जों आपिल